खुलुमबाय बयखौबो। आं स्निग्धा बसुमतारी, आं इउपिपिएल सेन्ट्रेल विंसनि आङो secretary, one of the secretaries। आङो बयबो मिथिगौ, जानुवारि 12, 2022आवहाय रेवरेवा नार्जिहारि, जाय बिथाङा एक्स इएम बिटिसिनि, बिथांनि न'खराव आं हाबा जाफैदोंमोन बिथांनि फिसालाजों, जायनि मुङा लिंलिं नार्जिहारि। थ' नुनो मोनो जे हाबानि उननिफ्रायनो दिनैथ' रावबो मिथियै गैया, बयबो मिथिखाजोब्बाय। हाबानि उननिफ्रायनो आं गोबां जेंनानि गेजेरजों आङो सैसोनांनांगौ जानानै फैदों। दिनैहाय आं जे न'आव थायो, जे गसाइगावनि न'आवहाय आं थायो, जे मेट्रिमनियेल हाउस, बेवहाय बिथांमोना बिदिनो सोरखौबा सोरखौबा लाबोनानै बाहेरा मानसि, जोंनि मिथिनाय मथे बिदिनो दंफाङाव माबा माबि आखिलाङो, तान्त्रिक टाइपनि तन्त्र मन्त्र बिदि बाहायो। ओमफ्राय फिसालाखौबो बिसोरो थाबिसफोर बिदि गानो, जे जोंनि खृष्टियान ल' मथे जों एलाउड नङा। जोंनि खृष्टियान समाजाव बिदि एलाउड गैया। जों बेफोरखौ बाहायोबा जोङो बयकट जायो दिनैनि दिनावहाय। गोदोनिफ्रायनो गैया, नाथाय बिथांमोना समाजनि एगेन्स्टै जानानैहाय बेफोरबायदि जिनिसखौ बाहायनानैहाय दिनैहाय जोंखौहाय गोजान खालामबाय। आरो आंनि हौवाया दिनैहाय आंजों थाया, बिथांमोनजोंनो थायो क'क्राझारनि न'आवहाय। आरो आंखौ नुबानो आंनि हौवाया सेन्देल खुनानै खारो, लामायाव खारथिङो। ओमफ्रायहाय फैनो होआ। फैनो सानब्लानो, फैनो होनब्लानो, जों मिलायब्लानो आंनि बिखुनजोआ बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै थैगोन होननानैहाय बुंदोंखौ जों मोनथिनो मोन्दों। मानोना जों बुहुद सेस्थाबो सलायदों जोङो मिलायनो थाखै। आरो जेब्लानो जोंनि समाजनि मानसिया फैयो, बिथांमोना माने गोमायो, माने न'आव थाया, बेबायदि खालामगासिनो। आरो दिनैहाय थाङै थाङै जोंनि समयसाया बिसोरो दिनै आंखौहाय डिभर्स खालामनो थाखाय बिसोरो आंखौहाय फर्स खालामगासिनो दङ। आंखौ मेन्टेलि आंखौ हेरेस खालामगासिनो दङ। दिनैहाय कर्टआवहाय आङो मासावनो खनथाम खनब्रै गाहाम आं थाङो। जोङो जे डेटखौ होयो, जों बेखौ मोना। जों मानोना डेटआ इउजुवेलि कर्टआवहाय मोननैबो पक्षनि सुबिदा असुबिदाखौ नायनानैसो लानाय जायो। नाथाय बिथांमोना खालि गावसिनि मथे डेटखौ लायो। बेनिखायनो आं किसुमान डेटखौबो दिनै आङो मिस खालामनांगौ जानानै फैदों। ओमफ्राय कर्टआवबो बिसोरो जेरैबायदि जों नुनो मोन्दों, बिसोरो मेनिपुलेट खालामनानै दोनजोबदों। ओमफ्रायहाय फार्स्ट एपियारेन्सआवनो आंखौहाय जाजानो हौवाखौसो आंखौ गारनो थिनो। थ' बेथ' खुनु जाजहा बिदि बुंनायनि मोन्थाय गैया। दिनै सासे आइजोआ हाबा जानो, संसार जानो होननानैसो हाबा जायो, बिदि डिभर्स जानो होननानैहाय हाबा जाया। आरो बिथांमोनहा जुदि फिसालाखौ बिदि होनो हायामोनबा, बिथांमोनहा खुनु अधिकार गैयामोन सासे हिन्जावसाखौ लानानै फैनानैहाय बिदि अयथासार खालामनो बा बिदि हेरेस खालामबाय थानो। सब जिनिसा मोनसे रायलायनायनि गेजेरजोंहाय मोनसे सलिउसन फैनायनि सब राहा थायो। नाथाय बिथांमोना रायलायनायनि गेजेरजोंबो बिथांमोना जेबो सलिउसनाव फैया। मिटिं फाथिनो नागिरबाबो बिथांमोनहा फैया। आरो कर्टआवबो बिदिनो नाना बाना, माने लिगेल प्रसेसनि मथे बिसोरो सोलिया, जेब्लायबो माने मेनिपुलेट खालामनानैहाय उलट फालट खालामनो नाजाबाय थायो। बेनिखायनो आं दिनैहाय मिडियानि गेजेरजों आङो न्यायखौ आङो हास्थायदों, आं हांख्रायदों। आरो आंनि समस्याफोरखौहाय आं दिनैहाय गोसो गैयाब्लाबो आङो दिनैहाय लाबोनांगौ जानानै फैदों, मानोना आं बायध' दिनै। आरो दिनै जों नुनो मोनो जे इउसिसिआवहाय जोंना सानै हिन्जाव लानाय जोंहा गैया, खुनु फैदे गैया। बेखौथ' जों क्लियारलि मोनथिखाबाय। थांनाय 2-3 दिननि गेजेराव जों मोनथिखाबाय जे कास्टमारि लस, बे ल' हिसाबै थागोन। जोंहा बे कास्टमारि लसफोरखौ बारग'नायनि जोंहा खुनु अधिकार गैया आरो जोंहा राहाबो गैया। थ' थेवब्लाबो बिथांमोना जुजिगासिनो दङ फिसालाखौहाय द्वितीय हाबा होनायनि थाखाय। बेनिखायनो बे गासैबो षडयन्त्र। दिनै आंखौहाय जेराव दङ आं दङ, आं खामानि मावनायावबो आंखौहाय असान्थि, आं जेरावबो आंहा सान्थि गैया। बिसोरो बिदि खालामगासिनो दं आरोखि। आरो बे आखिनायफ्रा जेब्ला जों सोङो, बे गसाइगावनि न'आवहाय सासे बिसोरो बिहारि चकिदार दोनदों, जायो दिनै बर' हिन्जाव लानानै बर' टाइटेल लानानै दङ। आरो बेखौ लानानै बिसोर आंखौ नासयहोबाय थायो। आरो जेब्ला जोङो बे दंफांफ्राव जे आखिनायखौ जों सोंदोंमोन, आंनि बिमानि प्रेसेन्सआव, आंनि बिमायानो दिनै स्वयं उइटनेस, जों सोंदोंमोन बेखौ सोर आखिदों, अब्ला बे बिहारि चकिदारा बुंदों जे रहित शर्मा। बिनि नामा रहित ब्रह्म होननानैहाय बे नाम लानानै दं दायो बर' हिन्जाव लानानैहाय। बियो बुंदोंखि "वो क'क्राझार से मौलवी भेजा है" बिदि होननानैहाय बियो जोंनो खोन्थादों, जेब्ला जोङो बे दंफांफ्रावहाय बे आखिनायनि। खोथाखौ जों सोङो सोर खालामदों बेखौ होननानैहाय। बियो जोंनो बिदि खोन्थादों, क'क्राझारनिफ्राय मानसि फाथायदों, बिदि आखिनानै गालांदों होननानै बियो जोंनो खोन्थायो। थ' बेनो आंनि बुंनाया। आङो दिनै बेफोरबायदि जेंनानि गेजेरावहाय आङो फसिनानै दङ आरो सासे आइजो जानानै आरो सासे इउपिपिएलनिनो सासे मोनसे पलिटिकेल अर्गेनाइजेसननि आङो सेन्ट्रेल उइमेन्स विंनि आङो वान अफ the सेक्रेटारिस आङो, थेवब्लाबो आङो दिनै बेफोरबायदि जेंनानि गेजेरजों आङो सैसोनांनानै दङ। बेनिखायनो आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजों आं सावरायनो फैदों। बेखिनिनो बुंनानैहाय आं दोनथ'बाय।